खन्थाइनि मुं समनि बोहैथि। खन्थाइखौ लिरदों हांसो राजा डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। थासारिया सोलायलाङो समजों लोगोसे, समाबो सोलायलाङो थासारिजों लोगोसे। थांखि लानायाबो सोलायलाङो समजों लोगोसे, नाथाय समा सोलायलाङा थांखिजों लोगोसे। बोहैथि समा माब्लाबाबो थाथ'आ एबा रावखौबो नेनानै थाया। नाथाय मुलुगनि गासै जिरादफोरानो समजों लोगोसे जोबस्रांलाङो। जिउआव नों उनदाहा खालामनांगोन जुदि समजों लोगोसे नों खारफानो रोङाब्ला। रांजों गोबां धोनखौ नों आरजिनो हायो, नाथाय मुलुगनि रावबो धोनि सुबुंफोरानो रांजों समखौ बायनो हाया। समा बयनिबो थाखाय उदाङैनो दङ, नाथाय बिहा बेसेन गैया। जों बेखौ बाहायनोसो हायो। जिउआव नों जुदि से सेकेन्ड समखौ ओरैनो हगारा, अब्ला गोसारगोन मुलुगाव नोंनिनो मुङा। नों जुदि होनोब्ला मोजां समखौ हो अनथोब महरै, जिउआव जौगासारनाय फैगोन। समखौ गासैबो सुबुङानो समानै मोननो हायो जिउखौ सोलायनो थाखाय, नाथाय जिउखौ फिन मोनफिना समखौ सोलायनो थाखाय।